खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चिकी जना Mantap deh nengak, hah? Kiro rai, hah? Mami ku saya. Ayo. Rima, kun phone कर रहे Rima को. Rima, saya pilau na lal sa pilau. नै लोगोफोर बेलासिनि साहा लोंनो लुगैलायबाय लाल साहा पिएगा मैं दूध नहीं पिएगा इस तरह भी मलाई जा रायलायखायो अनसुमियालाय अनसुमिया रानी रानी कहाँ गया रानिया बिमाया दिनै ट्रेनिं दोङो असि मेडामा ट्रेनिंआव थांदो फुंनि 10टानिफ्रायमोन ट्रेनिंआ फुंनिफ्रायनो गाइखेर मोनजायाखै गथ'आ गाबगासिनो रानिया दासो उन्दुना सिखारदो जाहा ए कौन है कौन है चिक्की Daidasa nabam, Daidasa nabam. Ranin dawa kabai thada habna nagirdो दां बिमाजों थांनो नागिरदो दावा अनसुमियालाय अनसुमिया उन्दुदो अनसुमिया दाबो सिखाराखै आं थांनि र' मोनाबाय दाउफोरा बिमा नागिरबाय बेसरा आयो आलाय सिलाय एसां गोरलै दाउखौनो गारनानै बिमाया बिदै दैबाय अनसुमैखौ टाप्लियाव बुना होनोसै आं र' मानो उन्दुबाय थादो इयो बेलासिनि दसे माथो खालामबाय थानो होननानै दसे भिडिअखौनो लास्रांलायनोसै आङो अनसुमै मा आया दाबो सिखारा सान हाबबाय नै साहा लोंनोसै फैद' नै अनसुमिया दाबो सिखाराखै 5टा ना 6टा जालायलायबाय मा सोरो बिलाय आं भिडिअ बानायदों हाबसोबाय अनसुमिया सिखार एसां उन्दुयो नामा आं भिडिअ बानायनाया दहायो रील्स बनाने फाय चिकी है क्या चिकी नहीं है चिकी रो रहा है चिकी को ले लो रो रहा है वो नीचे में है हाँ दीदी आ गया अच्छा ठीक है ठीक हो गया हाँ किसको नहीं दिया नहीं लिया फैबाय आन्टिया खम गाइखेर उखैखाबाय गथ'आ सानसे मानि जाखाबाय जि गाइखेर उखैखाबाय गथ'आ सानसे मानि जाहैबाय साहा फुदुंबाय बेलासिनि साहा लोंनोसै र' दसे लाल साहा खर'आ एसे मोजां मोनदों दासो टेब्लेटआनो मानसि काराखा जाबाथाय माने मेगनानो नुखाया जि खर' सायो आंखौ मेगन गाज्रिसो खालामगोनदां बे टेब्लेटआ आयौ पावार आं जालियालै गिबाय आं लोगोफोर मा होनो आंनाव माने मोनसे बेमार जादों आरोना आथिङाव माननाय जादों
नोंथांमोना मा मुलि लानानै हामो आंना माथो एसेबां लाबाबो हामाखै जाबाबो हामाखै बे मेडिसिनखौ माने जायोबाथाय ना माने नाबो मोनजाया बेदरबो मोनजाया गोबां बासिनांगौ बिदियावनो आङो बासिनानै ओंखामखौनो जानो हाया माने ना बेदर नङाबानो ओंखामखौनो जानो हाया नालाय बिनिखायनो जि दुरबल थैहां थैहां मोनथारबाय खमबाबो आङो सानबासो जाबाय ओरैबायदि माने दुरबल जादों आरोना ओंखामखौनो जानो हायाखै दिनैसो एसे आङो दालि ओंख्रिजों बानलु बाथोनजों जानो हादों एसे बिनिखाय आङो दा एसे देहाखौ मोजां मोननानै आङो भिडिअ बानायदो देलायनानै दासो सब लोगोफोर नोंथांमोना मा मेडिसिन बाहायनानै हामदो आंनोबो कमेन्ट्स सब खोन्थाहर आंबो मिथिनो लुबैदो एसेबां जाबाबो हामथारासै आंना दुरबलसो जालांगासिनो दङ फिसाजो उन्दैनि न'आव बेरायनो फैदोंमोन बेयावनो माने मेगना सायो खर'आ सायो गोबानो ओंखारो मा बेमार जाखो आं गावनो हमना मोनाखै ओमफ्राय बे टेब्लेटखौ जाबानो माने मेगना नुवा जाखायो आरो खर'आ ओरैबायदि सायो मुथुथे जेबोखौनो मावनो हाया माने थानोनो हाया उन्दुआबानो ओमफ्राय उन्दुना थाबाबो दसेनि उनावनो ओरैबायदि गोबानोनो ओंखारखायो जि गोबाखायो ओमफ्राय लोगोफोर मा बेराम जादों आं मिथियाखै गावनो नोंथांमोना सोरबाफोर बिदि जादोंब्ला आंनो खोन्थाहर कमेन्ट्स बक्सआव आंबो मिथिनो लुबैदों थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बुहुद थेंक इउ लोगोफोर गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव आरो लोगो मोनफिनगोन नेनानै थादो लोगोफोर बिदिनो आरो भिडिअ बानायनो आंबो नाजागासिनो